आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबाद दैसुमगुरि गामिनि आंनि नामा फ्रान्सिस बसुमतारी। गुबै जाहोना जाबाय खौरां बिजाबाव फैनाया आंनि अनजालि बिसि गिता दाखालि न'आव फैनो होननानै फैदोंमोन बियो। दा अबाव दं अबाव गैया बेखौ आं खबर मोननाय जायाखै। दा आं लुबैदों जेरावखि थाया मानो बियो फैनांगौ। आरो आंनि फिसाला सासे दङ अबिनाश बसुमतारी। बियो दा गाव गेलेनायाव गेलेबायनानै आथिं बायनानै दङ। दा आं बेखौ नागिराखै नङा, नागिरदों। आं बहुद नागिरबायबो, दिनैसिम मोननाय जायाखै। आङो खुनु खा खबर मोनाखै। दाखालि जानुवारि 8 तारिखनिफ्राय लानानै दिनै सप्तासेयानो जाबाय, जेबो खा खबर मोननाय जायाखै। ओंखायनो जेरावखि थाया मानो आं फैजानायखौ लुबैदों। ना बले जाथि भागिनाव थांनानै दंहैयो ना खुरमाफोरनाव दंहैयो आं बेखौ खबर लाजोब्बाय, होमबाबो आं खबर मोननाय जायाखै। आं लुबैदों जे जेरावखि थाया मानो फैनांगौ। आरो आं जोबोद खस्थ' मोननानै दङ दा। बेखौसो नागिरनो ना आंनि फिसालाखौसो नायनो नोगोद खस्थ' मोननानै दङ आं। ओंखायनो रायजो राजाफ्रा जुदि अबावबा नुबाय बायदोंबा आंनि नैबे जामबुं नाम्बार लिरनानै दङ, नैबेयावहाय फन हरनो हागोन रायजो राजाफ्रा अननानै।